चिरां जिल्लानि गुरुभासायाव रुंसारि महेश्वर ब्रह्म गोसोखां जोलुर बादायनाया मैया जागायजेनो। नैरोजा 2022 मायथाइनि गुरुभासा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खुंफुं आफादा समाजनि हाबा मावना हरखाब रुंसारि जालांनाय रुंसारि महेश्वर ब्रह्म गोसोखां जोलुर बादायलायनाया गाजा गोमजायै मैया जागायजेनो। गिबि दिनाव जोंमा क्लाब आरो गुरुभासा बिबुंसार एफसिआ मोननै हानजानि बादायलायनायखौ नारा नाथा बादायलायनायखौ नुनाय जायो। जायनारि मोनसे क्लाब आरो जोंनि गुरुभासानिनो क'क्राझारनिफ्राय आरो जोंनि गुरुभासा बिबुंसार ब्रह्म मोनसे क्लाबनिफ्राय बे खेलाया सोलिगासिनो दं दा। ओरैनो गेलेमु बिथिंनि गेजेरजों ओनसोलनि खेला गेलेनो मोजां मोनग्रा लाइमोनफोरखौ आङो बे खुंफुं आफादनि आफादगिरि हिसाबै बे ओनसोलाव जोङो गोबां गेलेग्रा गेलेगिरिफोर दङ जोंनाव। दा बे गेलेगिरिफ्रा जाहाथे जोंनि बे खेला होनायखौ नुनानै बा नायनानै जाहाथे भबिष्यत मोजां गेलेलांनो हासिननाय आरो गाव गावनि केरियारखौ दानो हानाय बे परिबेसा जाहाथे जोंनि ओनसोलाव साबसिन जालांगोन जों बेखौ मिजिंथिदों। बिथां दैदेनगिरिनि मुङावहाय नोंथांमोना खनबेसे दिनैसिमाव ओरैनो बिथां रुंसारि महेश्वर ब्रह्मनि खेलाखौ जोङो बेनो फार्स्ट खेला होदों आरो बेखौ जोङो टुर्नामेन्ट हिसाबै नङा चेम्पियनशिप ट्रफि 2022 जोङो बे खेलायाव बे खेबसेयैनो खुंनो थाखाय दुलाराय गुरुभासा इउनिट कमिटि आफिसा मोनसे डिसिजन लाखानाय दं। जोङो बेखौ खेबसेयैनो खुंनाय जागोन। जोङो ओरैनो देरहासार गेलेगिरिफोरनि थाखाय जोङो मानि प्राइज दं मोनसे 30,000। दिनैहाय गुरुभासा इउनिट कमिटि एफसिनि बारग' आफादगिरि रुंसारि महेश्वर ब्रह्म बिथांनि मुङाव जोङो जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ खुंनाय जादों। बे हाबाफारिया जागासिनो दङ। गिबि खेबनि थाखाय जोङो बेखौ दालाइ आफाद। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैनानै दं नामा? गावनि देहानि सायाव सानाय सुनायखौ लानानै दुखुआव दं नामा? नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगा दासि। जुदि दं नोंथाङा गोख्रैनो सुलाद लादो। गोजोनथाव खौरां, SI निउर'थेरापि सेन्टार। बेयाव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनायखौ फाहामनो हागोन। सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय आरो बायदि बायदि रोखोम सानाय दंब्ला गोरलैयैनो फाहामनो हागोन। बे SI निउर'थेरापि सेन्टारा चिरां जिल्ला बेंटल गला नं 5 आव दं। फै बिदिब्ला मोनथिनो थाखाय जानबुं नम्बराव कल खालामनि। जानबुं नम्बर 7620160459 आरो बे नम्बराव कल थाङाखैब्ला 9476977956 आव गोख्रैनो सुलाद लादो।